जोंनि आइ आफा अननानै एखौ नुयोब्ला एसे जि नाम्बार होदों बेयावबो अननानै कन्टेक्ट खालामनानै हरो। आरो मोनसे खोथा जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन। जोंनि बर' हारिनि मोनसे कालचार बायदि जाबाय नालाय आं गोबां लाजिनानै थादों। आङो मोनसे कालचार बायदि खालामबाय जोंनि हारिया होननानै आं सानै थादों। मिडियायाव आं होनो गोसो गैयामोन, नाथाय उफाय गैया। अननानै गिबिसिन राव आंखौ रायजो राजा नोंथांमोना आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो। दा आंनि हिन्जावा खारनानै दङ, दा अबाव दं बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव। थांनाय 21 थारिखनिफ्रायनो खारनानै दङ, दा दिनैसिम जेबो खबर गैया। बेनिखायनो आङो दा जानो थानो मावनो दांनो आरो फिसाफोरखौ लिरनाय फरायनाय गासैयावबो आङो गोबां उसुबिदा खस्थ' मोनबाय। गथ'आ जाबाय 4 बोसोर जाबाय, नाथाय दा हनै स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जेबो गोजोना जानानै दङ। दा नै सिन्थाजों एसे बोरैबा जाया लोङा खालामबाय थायो मानसिया। हारसिं गोदाव सोराव हाग्रा बंग्राबो थांलाबायनो नागिरो। दा नायनो थाखाय मानसिबो गैया। दा न'खराव आंहाबो रावबो मावनो गैया, आं हारसिं थानांबाय थायो। आंनि हिन्जावनि नामा जाबाय माइनाव बसुमतारी, आंनि नामाव जेनेबा बसुमतारी जायो, गावसिनि टाइटेलावबो बरगयारी। जायखिजाया आङो दा सान्दों रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन साननानै आङो दा दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनो सानबाय। आं मिडियानि गेजेरजों आङो बेबादिनो होनोबो सानाखैमोन। आङो बेबादिनो गोबाव सम जानायखाय, जेबो राहा मोनैखाय, जेबो खबर मोनैखाय आङो दा मिडियानि सिगाङाव फैनो गोनां जाबाय। बेयो आंनो दिनैसिमाव खेबसेबो फनबो रायलायाखै आरो SMS बो हराखै। बेनि थाखाय आं दा गोदाव सोराव जानानै दं। जिखि जाया आङो फैजानायखौ लुबैयो, नाथाय आङो बिदि गारनायखौ लुबैयाखै, गारलायनायखौ आं सानाखै। आं माब्लाबा बेफोरबादिखौ साना। आङो दा आं फैजानो लुबैयो, आं मालाबाबो गारनायखौ सानाखै। बे उन्दै गथ'खौ लानानै आं मा खालामनो? न'खराव आंहा रावबो गैया। आं दिनै गोदाव सोराव जानांबाय, नाथाय आं बेबादि जागोन होननानैबो सानाखैमोन। अननानै जायखिजाया माइनावा बे न'खरसिम फैफिनथों। मानोना आं बेबादि फिसा गोरोन्थिनि थाखाय आङो नासयजादोंब्लाबो आं जेबो सानाखैमोन। नाथाय बे माइनावासो आंखौ मा सानदों, नाथाय बिनि गासिबो साननाय हनायफोरखौ आं मिथिनो लुबैदोंमोन। नाथाय बे आंजों खनसेबो रायलायहरा। नाथाय बेनि थाखायनो आं दिनै गोदाव सोराव जानानै मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनो गोनां जाबाय। दा जों संसार जानायाथ' गावसोर सानैजोंसो जादोंमोन। दा जोंथ' बिहामजोखौ जों अननांगौखौ अनोमोन, जों जेबो प्रब्लेम मोनामोन। आरो बेवाइ दं, बिबोनां दं, बिसोरबो बिराद अनोमोन। जों रुजु रुमै जादोंमोन। गावसोर संसार जानायावसो मा साननानै मारै जालायनानै बेबायदि मा साननानै खारखो। जों अननानै जों होआखैमोन मिडियायावहाय फैफिनथों होननानै। आरो आंबो अननानै माइनावखौ खनसे रायलायनो मोननायाव आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन, फैफिनदो बिहामजो, नोंनि फिसायासो देरसिन, फिसाया देरसिन नङा होननानै। खेबसेखौ नों फैफिन होननानै। आरो गोबां मानसियाबो रायजो राजाबो रिकुवेस्ट खालामदों, आंबो रिकुवेस्ट खालामदों, फैफिनथों बे बिहामजोआ। बेसेबांखि थाया मानो आङो नांगौ बे बिहामजोखौ। आरो गावनिनो न'खरखा हाजारब्लाबो फार्स्टनि हाबा जानाय बायदि जाखाया। गाव मा सानो उनावहाय जों गाव लाबाबो लायाबाबो जों बेखौ फैफिनजानो लुबैदों, मोनसे रायलायनो लुबैदों, बेखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनाय थादों। अननानै, आं बारा गोलावखौबो आं बुंनो हाला, आंनि गोसोआवसो आं दंसै। जों बे फैफिनोबा जों माबा मोनसे जागोन। माने आं फैफिनजानो लुबैदों बे बिहामजोखौ। फैथोंसै अननानै, माइनावा जेरावखि थाया मानो। रायजोनि आइ आफा अननानै एखौ नुयोब्ला एसे
जि नाम्बार होदों बेयाव अननानै कन्टेक्ट खालामनानै हरो लाबोफिनो आं रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावनि सिगाङाव आं रिकुवेस्ट